हेलौ लोगोफोर मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। दा आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगां नैबेखौ खोनासंनानै लाग्रो बा खोनासंनानै ला। যে কোচ রাজবংশী বা আদিবাসী বা ছয় জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা কোনো আপত্তি নাই। যদি গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াই ইহঁতক ট্ৰাইবেল হিচাপে ষ্টেটাছ দিয়ে, আমাৰ ক'ব লগা একো নাই। दानिया फैदो मेन मुद्दायाव जे जोंना हाग्रामा महिलारि सारा बुंदों कच राजबंशी आरो आदिबासिफोरनो STP होनायाव जोंहा जेबो माने आपत्ति गैया। दा जितु सासे BTC नि CM आनो बेबायदि बुंबायब्ला अब्ला सानदो माबायदि जानो हाथावगौ फैबाय थानाय समाव जोंनि BTC आ आरो कच राजबंशी बिथांमोनहा STP नांगौ होननानै बिराद माने रेलि खालामगासिनो दं आरो दा बे रेलि खालामनायनि मेन खारना जाहैबाय थांनाय 2025 BTC इलेक्शन बेवहाय BPF नि BPF पार्टीनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि सारा गावसिनि मेनिफेस्ट'आवहाय मा खालामदों? कच राजबंशीफोरनो माने ST दाबिनायाव बे गोरलैयै माने BTC निफ्राय हेफाजाब होगोन। आसाम सरकार बा इन्डियान गभर्नमेन्टखौ माने नारसिन हरगोन बिसिनि दाबि खालामनायाव बेबायदि लिरनानै होदों। लोगोसे सार्टिफिकेट ST सार्टिफिकेट मोननायावबो जों हेफाजाब होगोन बेबायदि लिरनानै होदों। दा बेनि थाखायनो BTC आवबो आदिबासी कच राजबंशीफोरा माने जोंनि BTC आव STP रिजार्भखौ जोंबो मोननांगौ होननानैहाय दाबि खालामदों। अल आसाम नाङैनो बेखौ खालामदों। बे दायो जागासिनो दं, नोंथांमोनाबो नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव गोबांनो रेलि खालामदों। दा बेनो बुस्थुआ बिनाय मथेथ' मोनजोबनो हाया, नाथाय मेनिफेस्ट'आवहाय लिरनानै राजनिति खालामनाया गोरोन्थि जादों। आं सानो फैबाय थानाय आसाम एसेम्बलि इलेक्शनावहाय बिथांमोननि राजनिति खालामनाया जोबोद गाज्रि जाहैगोन। मानो होनबा माइन'रिटिनोबो खोथा होना दोनदों 1,17,000 फेमिलिनो बेलेन ब्लक बेवहाय बिसोरो हा पाट्टा मोनगोन होननानैहाय माने सोमावसारनो हागौ, माने रेलि बा धरना होनो हागौ आरो BTC गभर्नमेन्टखौ। दा बेवहायबो बिथांमोनहा एसे माने इलेगेल जाहैगोन आं नुहुरदों। नाथाय बिथांमोनहा बेखौथ' मावनो हानाय नङा। मानो होनोबा जोंनि बे BTC आव बेलेन ब्लकआवहाय जितु बे हाखौ बिसिनो होयोब्ला जोंनि बर' सुबुं माहारिया बहा थागोन मेन आरो जितु जोंनि BTC बा आसामाव जितु कच राजबंशी आरो आदिबासिफोरनो STP होयोब्ला
सानदो बर'फोरनि सुबिदा जेसेबांनाखि सुबिदा रिजार्भेशन मोनोमोन बे गासिबो जोबस्रांगोन आरो जोंनि लिरनाय फरायनाय गासैयाबो डाउन जागोन पाक्का ओरैबायदि एसेनोसै